खख्लाबारि बियाबाव अनजलि दैमारिनि APBनि मोनसे गिदिर खहा। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। नोंथांमोना मिथिगौ जे बावैसो सान सिगाङाव दानानै होजानाय जे अल्टारनेटिभ पार्टी बड'लेण्ड, जायखौ गुसुङै APB होननानै जों मिथियो, आरो बिनि आफादगिरि महरै अनजलि दैमारि बिथांखौ सायख'नाय जादों। आरो बे समाव खख्लाबारि बियाबाव मोनसे गिदिर गुगानाय, APBनि मोनसे गिदिर गुगानाय खख्लाबारि बियाबाव खख्लाबारि ब्लक APBनि गाहाय नेहाथारि दुर्गेश्वर रामसियारिजों लोगोसेनो भाइस प्रेसिडेन्ट एबा लेङाइ आफादगिरिजों लाफानानै गासै 11 गोख्रों मावथिया बे समाव बिबान नागारबाय। आरो बिबान नागारनानै बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव हाबफैबाय। UPPL राजखान्थि हान्जायाव हाबफैनाय लोगो लोगोनो बे समाव गोबां गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव APBनिफ्राय ओंखारबोनाय गाहाय नेहाथारि खख्लाबारि ब्लक APBनि गाहाय नेहाथारि दुर्गेश्वर रामसियारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव रांखान्थियारि बिथिंनिफ्राय नाय आरो बे समाव APBखौ गोख्रों फारसे एबा गोजौ फारसे लांनो थाखाय रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै रायजो राजाफोरजों थांनो एबा रायजो राजाफोरजों बुजायहैनो बा बेवहाय बेखौ गोख्रों खालामनो थाखाय जोबोद सम लागोन, दाननिफ्राय लानानै बोसोर सम लागोन, जायखौ जोङो बे समाव हमदांनो हायाखै एबा बे समाव जोङो बेखौ मिजिंथिनो हायाखै। बे समाव UPPL राजखान्थि हान्जा प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारा बे समाव NDBनि थाखाय बा बारग' NDBनि थाखाय जाय बिथांमोना जोबथेसालियाव दंमोन, बे जोबथेसालियाव थानांनाय सुबुंफोरनो बा बिर जोहोलावफोरनो बे समाव रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै बिथांमोननि केसनिफ्राय लानानै गोबां हाबा मावगासिनो दङ, जायखौ जों मोनथिदों एबा बावैसो सान सिगाङाव जों नुनो मोनदों जे NIA केस नांना थानाय गोबां बर' हारिनि संग्राम खालामनाय जाय बिथांमोना बारग' NDBफोर NIA केस नांनाय बेखौबो BTR सरकारा बख'नानै लाबाय। आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव जोङो UPPL आव हाबबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव खख्लाबारि ब्लक APBनि गाहाय नेहाथारि दुर्गेश्वर रामसियारि बिथाङा। APBनि गेजेराव बहुत समस्या दं, प्रब्लेम दं। फारसेखै सापर्टारा बिराद खम, सापर्टार नागिरनायावनो बहुत सम थांगोन, दिन थांगोन, बोसोर थांगोन। फारसेखै फाइनान्सियेलि बिराद उइक, जोबोद उइक। बेफोरखौ बुजिनानै मिथिनानै आङो बे UPPLनि जिथु आदर्श आइडिय'लजि मावनाय बेफोरखौ नुहुरनानै आं UPPL हान्जायाव दिनै जइन जाफैनाय जाबाय। बे समाव अनजलि दैमारिनि दानानै होजानाय बावैसो सान सिगां बारा गोबाव सम जायाखै, बे सम जायियावनो बिबान नागारदों खख्लाबारि ब्लक APBनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे लेङाइ आफादगिरि आरो 11 सोद्रोमा बिथांमोना। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बारग' NDBफोरनि जोबथेसालियाव थानांनाय आरो गोबां मोनसे थासारिखौ नोजोर बोनानै दानानै लादोंमोन जे खख्लाबारि ब्लक APBखौ। नाथाय बे समाव नांगौ बायदि बे समाव रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै बे समाव रायजो राजाफोरजों थांनानै खामानि मावनायाव बा खामानि मावनायनि थाखाय बे समाव स्पेस एबा बे समाव रायजो राजाफोरा गैया, रायजो राजाफोरा बे समाव मोनथिया बे APBखौ होननानै बाथ्रा बुंथिदों, जायनि थाखायनो बे समाव गोबां जेंनाखौ नेवसिनानै बे समाव बिथांमोनजों दि जानाय नङा बा APB जों जे जानाय नङा बेखौ मोनदांनानै बे समाव बिबान नागारदों होननानै बाथ्रा बुंदों दुर्गेश्वर रामसियारि बिथाङा। आरो बिथाङा फोरमायथिदों जे गावजों लोगोसे लोगो आफादगिरि एबा लेङाइ आफादगिरि आरो 11 सोद्रोमाफोरा UPPL आव दिनै हाबबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुर्गेश्वर रामसियारि बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव APB आव सिङारि जोबोद मोनसे जेंनायाव दङ आरो रायजो राजाफोरा बेखौ मोनथिया एबा बे समाव गोबां रायजो राजाफोर
बे राजखान्थि हान्जा एबा गोदानै राजखान्थि हान्जाजों गैया जायनि थाखायनो गोबां खामानि मावनायाव जेंना सोमजिखांदों आरो बे समाव जायनि थाखायनो बे समाव बिबान नागारदों होननानै फोरमायथिदों आरो बे समाव UPPL राजखान्थि हान्जाया रायजो राजाफोरनि थाखाय आरो बारग' NDB नि थाखाय आरो बे समाव BTR गोजोन गोरोबथानि गोबां खामानिखौनो मावगासिनो दं बेखायनो बे UPPL राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै UPPL आव हाबदों होननानै बाथ्रा बुंथिदों कक्लाबारि ब्लक APB नि गाहाय नेहाथारि बिथां दुर्गेश्वर रामसियारि बिथाङा आङो दिनै दा 12ता बाजिबाय समा बेनि सिगाङाव आं APB नि कक्लाबारि ब्लक समितिनि नेहाथारिमोन गाहाय नेहाथारि बेनिफ्राय माखासे उसुबिदा नुजानायनि थाखाय उसुबिदाया बेनो जोंनि माबानि गेजेराव APB नि गेजेराव बहुद समस्या दं प्रब्लेम दं फारसेखै सापर्टारा बिराद खम ना सापर्टार नागिरनायावनो बहुद सम थांगोन दिन थांगोन बोसोर थांगोन फारसेखै फाइनान्सियेलि बिराद उइक जोबोद उइक बेफोरखौ बुजिनानै मिथिनानै आङो बे UPPL नि जिथु आदर्श आइडिय'लजि मावनाय बेफोरखौ नुहुरनानै आं UPPL हान्जायाव दिनै जइन जाफैनाय जाबाय आंथ' गोदोनिफ्रायनो नुबाय दं जा सुक्तिनि उनाव सुक्तियावबो एकर्डआवबो UPPL निफ्रायनो दङ ओमफ्राय बिथांमोना सुक्तिनि जिथु दफा बेखौ मोनफानि उनाव मोनफा मावबोगासिनो दं गासैखौबो खेबसेनो हाजोबा 5 बोसोराव हाजोबा उनाव सरकाराव फैबा मावबावगोन जेनेबा बहुदखौनो मोजां मावनाय नुदों हमनानै ला आं गोबां बोसोर NDB आव दंमोन आंनि लोगोफोरा माखासे जेलाव दंमोन बेखौबो कयजनमान फाइनान्सियेलि होन अफिस थाबायनायानो होन कर्ट कासारियाव थाबायनायानो होन UPPL निफ्राय हेफाजाब होयै थाखा फैसायानो जा मानसि थांनानै जा माखासे जेलाव थानायखौ बख'नायखौ आं नुनो मोनबाय बेनिखायनो आरो बिथांमोननि आदर्शखौ मोजां मोननानै आङो UPPL आफादाव दिनै जइन जाफैनाय जाबाय दिनै जोङो कक्लाबारि ब्लक कमिटि आंथ' हारसिङैनो कक्लाबारि ब्लक कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि आंजों लोगोसे दङ भाइस प्रेसिडेन्ट बिथां जारिमिन आरो बिदिनो मेम्बार्सफोर दङ जों गासै 11 जन दिनै UPPL आव जइन जाफैबाय माबायदि हाबा मावलांनो ओंखारबोदों नोंथांमोना जोङो बिबानखौ मोनलागि दामोन एज ए मेम्बार हिसाबै जों जेरै सुबिदा जायो बिदिनो UPPL नि जानानै खामानि मावलांगोन आरो रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै जों आवगायबोदों